बर' बिजों सान नङा बियो इंराजि बिजोंनि सान। बर' बिजों सान गेदेर गोलावफ्रा इंराजि बिजों दासान। बर' राव गेवलांथों बर'नि लिडारफ्रा फिसाफोरखौ इंराजि बिजोङाव दा फोरोंथों। बर' राव रैखाथि हो गेदेर गोलावफ्रा फिसाफोरखौ बर' मिडियामाव सोलोंथाइ हो। ओजों ओजों मेल मिथिङाव बर' राव आरो बर' मिडियामनि गिदिर गिदिर लेक्सार हो। गावनि फिसाफोरखौ इंलिश मिडियामाव सोलोंथाइ दाहो। बर' मिडियामाव सोलोंथाइ हो। बर' राव आरो बर' मिडियामखौ रैखाथि हो। गिदिर गोलावफ्रा थाखा फैसा गोनांफ्रा नोंथांनि फिसाफोरखौ बर' मिडियामावनो सोलोंथाइ हो। बर' राव गेवलांथों बर' बिजों थांनानै थाथों। सेलुट।